नायगिरि साफ्रोम बयखौबो बरायग्रोबाय। बे समाव दं आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नलबारि हारि गामिनि बिथां निजिरा बाग्लारि बिथांनि नखराव। बिथाङा 2014 मायथाइनि जानुवारि दाननि 17 खालाराव APSc आनजादनि जा फिथाइ फोसावदोंमोन, बे फिथाइ फोसावनायाव बिथाङाबो सासे APSc आनजादनि उथ्रिसारगिरि महरै बिथाङा मासि मोननो हादों, अडिट अफिसार मासिखौ मोननो हादों बिथाङा। बे समाव आं बिथांनिफ्राय फंनैसो बाथ्रा मिथिना लानि जे बिथाङा माबायदि नाजानायनि गेजेरजों बे APSc आनजादखौ उथ्रिसारनो हादों। गिबियावनो नोंथांखौ जोंनि डिजिटेल निउस नखरनिफ्राय बरायग्रोबाय, खुलुमबाय। बे समाव आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैदों जे APSc आनजादखौ माब्लानिफ्राय होनो थाखाय रेडि जानाय बा थियारि खालामनाय? APSc आनजादखौ बे रिसेन्टलि जानानै थांनाय जे रिजाल्ट मोनदों बेखौ आं बुंनो थाङोब्लाथ' 2022 नि डिसेम्बरसोनिफ्राय आङो फरायदोंमोन। थांनाय बोसोर 2023 खौ बोसोरसे आङो बे एग्जामनि थाखाय होदों। नाथाय बिनि सिगांफोराव आं जिहेतु गावबो फोरोंगिरि साख्रि मावनानै दङ, एसेबां टाइमबो आं होस्लाबनो हायाखैमोन। नाथाय आंनिया थांखिया उन्दैनिफ्रायनो दङमोन। जेब्ला आङो मेट्रिक पास जादों अब्लानो आं सानदोंमोन जे आङो सिभिल सार्भिसेसआव आं थांगोन, आंहा थांनो गोसो दङ होननानैहा। बे थांनायाव सोरनिफ्रायबा बिहोमा मोननाय नामा? बिहोमा हिसाबै बुंनो थाङोब्लाथ' आङो मोनसे बहुद दुखिया नखरनिफ्राय आङो बिलं खालामो। आंनि बिमा आरो बिफाया एसेबां खस्थ' खालामनानै आंखौ जे फरायहोदोंमोन। आङो बर' मिडियामावनो फरायनाय। डायमन्ड स्कुल खाथिनि जि LP स्कुल नोंथांमोना नुनो मोनगोन, आं बेयावनो फरायदोंमोन। बिनि उनाव आं उदालगुरि गार्लस हायार सेकेन्डारि स्कुलाव फरायदों। थ' बे बर' मिडियाम जानानै आंबोथ' माबा मोनसे खालामनो हागोन गुबुनफोरबायदि होननानै आंहा मोनसे साननाय दङमोन। आरो बिमा बिफाया आंखौ जि खस्थ' खालामनानैहा फरायहोदों, गोसो जायोमोनब्ला आंखौ गुबुनफोरबायदि रुवाथि दोननानै जानो हागौमोन आंनि बिमा बिफाया, नाथाय बेबायदि खालामाखै। बिसोरनि खस्थ' खालामनायनि फिथाइखौ आं सानसेबाबो होगोन होननानै आङो गोसो होनानै फरायोमोन आरो आं जिहेतु दायो हाबा जाबाय, दा बे रिजाल्टनि आन्दोआव आंनि बिमा बिफानि इन्सपिरेसन आं जि मोनबाय बिनि अनगायै सबसे आं सेथियावनो बुंनांगोन होनब्ला आंनि हासबेन्ड। बिथाङा आंखौ गोबां सापर्ट खालामबाय। जे आं जेब्ला बिनियाव पारमिसन लादों जे आङो बिदि बे एग्जामखौ होनो गोसो दंथारोमोन होननानैहा, बियो बुंदों जे जेबो नङा, नों हो, नों बाखि खोथाखौ बांद्राय सिन्था खालामबाय थानाङा, आं दोङो नोंखौ सापर्ट खालामनो थाखाय। माब्लाबाथ' बियो आंनि थाखाय खाम मैगं संनानैहा जगार खालामनानै होदों। आरो आंनि बिहाव बिखुनजो आंखौ माब्लाबाबो बेबायदियै हेंथा होफेरासै आरो। जोङो मोनथियो जे बिहामजो जानाय लोगो लोगो मोनसे गिदिर दायित्व जोंनियाव फैयो। आं माब्लाबा समाव खालामनांगौ खामानिफोरखौ आं मावनानै होनो हायासै। बिनि थाखायबो आं निमाहा बिनाय थायो। नोंथाङा बेबायदि महाबा इनस्टिटिउटफोराव कर्स लानाय ना गाव हारसिं निजा फरायनानै उथ्रिसार जानो? आं गाव हारसिङैनो निजायै फरायनानै आङो उथ्रिसार जानो हादों। बेबायदि आङो गोलाव कर्स कचिं इनस्टिटिउटफोरनिफ्राय आं बेबायदि लायाखै। नाथाय दिनै गाबोन इउटिउबनिफ्राय बा अनलाइननि जुगिदि जोङो हेफाजाब लानो हायो आरो। क्राश कर्सफोर थायो बा स्टाडि मेटेरियेल्सखौ जोङो अनलाइन बिहरनो हायो। बिथांमोना पस्टेलनि गेजेरजों न'आव फाथायहरो। आं बेबायदि लानाय जादोंमोन। बे आनजादाव जा राव मिडियामाव मा मिडियामावहाय आनजादखौ होनो मोननाय? बे आनजादा मोनथाम थाखोआव जायो, प्रिलिम्स, मेइन्स आरो इन्टारभिउ। प्रिलिम्सआवहा मोननै साबजेक्ट पेपार थायो, GS आरो CSET। बे इंलिसावनो जायो। नाथाय मेइन्सआव जोंहा GS पेपार्स आरो एसे पेपार बर'है जोङो लिरनो हाया, आं एसामिसै लिरनो हायो आरो इंलिसै लिरनो हायो। जायफोरानोखि एसामिस फरायदों बा एसामिस केन्डिडेट्सफोर दोङो, बिसोरो सोरबा जुदि सानदोंब्ला आं गासै पेपारखौबो एसामिसाव लिरगोन, बिसोरो सब पेपारखौनो एसामिसाव लिरनो हायो। नाथाय बर' लिरनो हानाय बेबायदि सुबिदा गैया। बिनि सिगां थांनाय बाराव अपसनेल पेपार होननाय थायोमोन। सोरहाबा जानो हागौ इडुकेसन, इक'नमिक्स बेबायदि अपसनेल पेपार लानो हायोमोन आरो थ' बर' अपसनेलाबो दंमोन। नाथाय बे बारनिफ्राय अपसनेल पेपारखौ जिहेतु
फुरायै बोखारनानै होनाय जाबाय बर'नि पेपार बर'यै लिरनो हानाय जेबो मोनसेबो बेबायदि पेपार गैया इंलिसावनो लिरनो गोनां जायो जोंनि बर'फोरा नोंथाङा बे समाव मा खावलायगोन दा जायफ्रा APSC आनजादनि थाखाय प्रिपारेसन खालामबाय थादों बिथांमोननिसिम मा खावलायगोन जायफोरा APSC नि थाखाय प्रिपारेसन खालामबाय थादों आंनि बुंनांगौआ बेनो आङो मोनसे लेखा फरायदोंमोन APJ आब्दुल कालामनि इगनाइटेड माइन्ड अर नांनाय गोसो होननानै बेयो बर'निबो ट्रेन्सलेसन खालामनाय दोङो बेयाव बुंदों जे जोंहा जि मटिभेशना जोंनि सिंनिफ्राय थानांगौ आरो माब्लाबा गथ'फोरा सोरनिफ्रायबा थुलुंगाखांनाय मोननानै एकदमै मटिभेशन जाखाङो साननैसो गोसो होनानै फरायसिगोन बिनि उनाव गारनानै दोनसिगोन बे नङा सानफ्रोमबो एसेबाबो नायलांबाय थानांगौ रिलेशना जेब्लायबो APSC आनजादनि जि प्रिपारेसन खालामदोंबा बेजों थाबाय थानांगोन नोंनि थुलुंगाखांनाया गोसो सिंनिफ्राय फैनांगोन सोरबा बाहेरनिफ्राय बुंबाय थाबासो जे फरायगोन बे नङा साबायखर थाबाय नोंथांनिसिम थारैनो बिथांनिफ्राय जों मिथिनो हाबाय बिथाङा माबायदि हार्डवर्क खालामनायनि गेजेरजों बिथाङा बे APSC आनजादाव उथ्रिसार जानो हाखो डिजिटेल निउसनिफ्राय करिना बर' गोजोन्थों खुलुमबाय